गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बाखनायजाथाव खामानिनि सायाव सावरायनो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि दाबिया मोगथाङाव महर मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां समनिफ्रायनो बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावबोगासिनो। थिग बेबादिनो मोनसेनि उनाव मोनसे आयदाया जाफुंनायखौ नुनो मोनदों। दिनै आं बैफोर आयदानि सायावनो सावरायनो लादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। सिटेटआव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै थिसननाया दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि दाबिमोन। गोलाव समनि दाबि बायदियै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिया मोगथाङाव महर मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै देग्लायनिफ्राय सिटेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो मोननायनि थाखाय मोनथायखौ होबाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव खौरां। जायफोर बिजाथिया सिटेट आनजाद होनो थाखाय थियारि जाना दंमोन एबा थियारि खालामदोंमोन, बैफोर बिजाथिया बे बारनिफ्राय सिटेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो मोनसिगोन। सिटेटआव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै थिसननायनि दाबिखौ बिथा खालामनानै थांनाय 10 फेब्रुवारि 2026 खालारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथां आरो MP जयन्त बसुमतारी बिथांजों लोगोसे एबसुनि गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांजों बिथांनि मावखुलि पार्लियामेन्ट हाउसआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरनि नुजाथिनायाव एबसुआ गोलाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय सोलोंथाइनि माखासे दाबिफोरखौ मोगथां महर होनायनि थांखिजों गोथौ आरो गुवारै नायबिजिरसंनाय आरो सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायमेलनि गेजेरजों माखासे गोनां दाबिफोरखौ दैखांनाय जादोंमोन। बैफोर दाबिफोरानो जादोंमोन। नाम्बार 1 आव दङमोन बर' फरायसा थानाय गंफ्रोमबो JNB आरो केन्द्रीय बिद्यालयाफोराव बर' एमाइलखौ थाखो 11 सिम फरायनो मोनहोनायनि थिरांथा होयो। बे बारनिफ्राय JNB आरो केन्द्रीय बिद्यालयाफोराव बर' फरायसाफोरा बर' एमाइलखौ थाखो 11 सिम फरायनो मोनसिगोन। नाम्बार 2 आव दङ JNB गायसनजायै मैखोम बर' फरायसा थानाय जिल्लाफोराव थाबैनो गोदानै JNB गायसननो आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय फिन गोदानै जिल्लानि बेन्दोंआवनो JNB गायसनफिननो थिरांथा होयो। नाम्बार 3 आव दङ सिटेटनि उननि समाव जानो गोनां आनजादनिफ्राय बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो हानायनि थाखाय होनाय दाबिखौ मावफुंनो थिरांथा होयो। नाम्बार 4 आव दङ तेजपुर इउनिभारसिटि आरो आसाम इउनिभारसिटियाव बर' बिफान थिसननो थिरांथा होयो। नाम्बार 5 आव दङ सैनिक स्कुलनि मुं थिसननाय आनजादाव बर' रावनि सोंथि बिलाइजोंबो आनजाद खुंनो थिरांथा होयो। नाम्बार 6 आव दङ नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि सोंथि बिलाइखौ 2025 इं मायथाइनिफ्राय बर' रावजों बर' फरायसाफोरनो सेबखांनानै होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकारनिसिम साबायखर बावनानै बोसोरफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बर' रावनि सोंथि बिलाइ होलांबाय थानो खावलायबावनाय जायो। नाम्बार 7 आव दङ बिटिआर गोरोबथायाव थानाय मिरुआरि सोलोंथाइ फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांनाय जादों। दाबि बायदियै देग्लायनिफ्राय सिटेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो मोननायनि थाखाय मोनथायखौ होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम रोजा साबायखर बावहरनाय जायो। दा जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावनांगोन दि एबसुनि गोख्रों दाबि आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनाया मोनसेनि उनाव मोनसे मोगथां महर मोनगासिनो। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।